ओरैनो गय बागानखौसो एसे नायलांनो सानदोंमोन आङो। आच्छा थौदो होमबालाय नायसै। थायो बिन्दास बेनो आंना बागाना थारमाने। आच्छा बन्दु नोंथ' बहाय हा लाफैबाय गय बागान गायफैबाय। गय बागाना आच्छा बन्दुआ बेसेबां खय बिगा गायनाय जाखो दिनैसिमावहाय? आंना टटेल बे एलेकायाव आङो 15 बिगा हा लादों। बेनि गेजेराव आङो दा 5 बिगाखौ गय बागान खालामबाय। इयारलि बुंनो थाङोब्ला आङो 4 निफ्राय 5 लाख मोनो। माखासे दंबावो थाइबावनांगौ बेखौ थाइजोबाखै जिखुनु आं दा प्रेजेन्ट टाइमाव 4 निफ्राय 5 लाखसिमखौ मोनो। बेखिनिखौ आङो दासान्दि मोनो। जुदि 3-4 बोसोर उनाव आङो 7-8 लाखखौ आङो मोनगोन। आंहा बेखौ फोथायनाय दङ। मोजां जाबाय औ। जेन थाइबावनांगौ दंथ' आरो आङो दा फिसा बागान बानायगासिनो दं नालाय। एसेअल जोंनि बे एलेकायाव गयनिनो माबा सोलियोथ'। दामा जेनेबा इयारलि हिसाबै खम बारा फैयो बे हिसाबै खम बारा फैयो औ। सिजन बाय हिसाबै औ। सिजनखौनो बे एरियायावल' गायदोंना बुंदोंना बबेबा माबा मोनसे हा अबेबा साइडआव गायबावदों बाव जों नुजोबनो मोनो जेनेबा। आंना बे एलेकायाव 15 बिगा हा दङ। 15 बिगा हानि गेजेराव आङो दा मथा-मथि बागान फिसा दंबावो। आङो मथा-मथि 10 बिगाखौनो बागान बानायबाय। दा आं खिन्थु 5 बिगानि फिथाइ मोनगासिनो दङ। बेजों खामायगासिनो दं। औ। बिनि सर्सआ फैगासिनो दं। सर्सआ फैगासिनो दङ। थिगानो दं। हयथ' आङो माखासेखौ 5-4 बोसोरनि उनाव आं मोनगोन। निस्सय। आच्छा बन्दु बिदि मोनसे जाम्फै ना मा होनो बिदि बेवहाय नुनो मोनदों। बे मा खामानि होयो बे जेनेबा मा खामानि? आच्छा बे थारमाने हाजोनिफ्राय फैनाय दैखौ जोंनि बेनि रायजो राजाफ्रा ओरै दानगारनानै लाबोनानै गावबा गाव बारि बागान गयफ्राव सोयो। बिफां लाइफांफ्राव सोयो। थारमाने बिनि जुनैनो जोंनि बे एलेकानि गय बागानफ्रा ओरैबायदि मोजां जायो। नुयो औ। ओरैनोथ' गोरान ना जायगाया बिरादनो? जायगायाथ' बिराद गोरान। दैयाथ' बिराद गोथौ-गोथौसो मोनो। गोथौ औ। जों खोनानो मोननाय बायदिबा। थेवब्लाबो दैनि सुबिदा मोननायनि जुनै जोंनि गय बागानफ्रा बिराद बारि बागानफ्रा बिराद बरिया जायो आरो। बिदिनो लांजोबनाय नामा? बिदिनो लांनाय औ। नै बेखौ लांदो लाला। बे जथेस्थ'खिनि जायो बेजोंनो नङा होमबा? जायो। सोलियो। ओरैबो जों फिसा गय बागान बानायगासिनो दं। थायथ'वाखै। बेफोरबो नैबे फिसा बुस्थुआ फुलिजोबना? औ फुलिजोब औ। बिसोर देरजोबगोन जेनेबा बेखौ गायस्लायजोबगोन ना? गायस्लायगोन औ। आरो बैलाबो जों फिसा दं हनै। बे गासिबो बन्दुनो गोलैजोबबाय नङा होमबा? बे आंनिजोबो गासिबो औ। थिग दं। गासिबो। ओरै नायबावनोसै होमबा ना? औ ओरै। आयौ बेथ' जोंनि बर'आवहायथ' लेरख' खुसुमाय होनो नङा होमबा? औ लेरख' होनो लेरख'। नोंथाङा बेखौबो बागान खालामो नामा बन्दु? थारमाने बेखौ जानो थाखाय बानायनाय जादों जोंनाव। बागानावनो नङा होमबा? बागानजों लोगोसे औ ओरैनो ट्रान्सपोर्टेसन जोङो बर' हिसाबै जायोथ' लिसु बिफां, लेरख' बिफां, थाइजौ बिफां गय एक्सट्रा बानायनाय जादों बागानजों लोगोसे। एक्सुवेलि जानो जुनै जोंनि बर' गामियावथ' बांद्राय नुलाबायबांला बिदि फिथाइ सामथाइ बिफांफोरखौ। बहुद खमसै औ। दा नोंथांनावहाय नुफैदों गय बागानबो दं, लेरख'बो दं। आङो सब खुसुमायबो होनो। खुसुमायथ' होना बेखौ। सब जाग्रा बुस्थुखौ आं लाखिनो गोसो जादों आरोखि। आलदा मुं होनो। जेन'बा लेरख'ल' नङा लिसुजों लोगोसे थाइजौ, खान्थाल, सफारि अनेक रोखोम जाग्रा बुस्थुखौ लाखिनो गोसो जादों आरो। सानफ्रोमबो बोसोरफ्रामबो थायखायो नामा? थायो बोसोरै थायो। गाहायनिफ्रायनो मोनो। गाहायनिफ्रायनो मोनो। मोननोबोथ' बांद्राय गोबाव टाइम नांला। बेखौ सर्ट टाइमनि गेजेराव मोनजासिगोन। नों बेखौ बिजनेस खालामो फाननानै जायो ना रायजोनो जाहोजोबो गामियावहाय? आंथ' बिदि फानद्रायनाय जाया बिफाङाबो बारा गैया नालाय। सोरबा जायोब्ला बागानाव नायनो हिसाबै फैयो बिसोरनो जाहोनाय जायो। जेन बयबो एसे एनै बेरायनो फैनायजों लोगोसे जाथों होननानै बानायनाय बुस्थुसो आरो। मोनबा जाफैफिननांगोन नङा होमबा? जाफैनो हायो नो प्रब्लेम। ओरै नायबावनोसै गय बागानखौ। ओरै बुलांसै। फुख्रिखौ देखायनो हायोना? फुख्रिखौ हायो। नोरै लायनो फुख्रिखौ लानो हायो। नै ओइ बन्दु आच्छा बेथ' फुख्रि जाहैबाय नङा होमबा? औ फुख्रि। फुख्रिखौबो बिराद माने नाथ' फियो जानो आन्था फुख्रिबो खालामो। न'आव जानो आन्था बानायनाय जायोहाय। जेन बे बुस्थुआ गय बागानजों लोगोसे जेन
गासैबो बुस्थुखौ जोङो गावनि माबायाव जेन नायाथ' दङ दाबो सोलिनो हायो बेफोरनि जुनै बानायनाय जादों बे फुख्रिखौ। आच्छा बे फुख्रियावहाय खय केजि ना दोनदों बन्दु? आङो देग्लाय 9 केजि हगारदों। फुख्रियाबो बारा गिदिर दङ बिदिनो कमलकार ओमफ्राय मिरखा राजकाप कातला जों बे बुस्थुखौ आङो जास्ट आङो बेखौ न'आव जानो थाखाय बे बुस्थुखौ बेहाय दोननाय जादों आरो ना। ओरैनो बे एरिया हिसाबै गामियाथ' जोङो खोनानो मोनो हादान बायदि हामोन गोदो। औ दा बेयावहाय सिखाव सिखाव बिदि फुख्रियावहाय खावलायनाय मालायनाय बा माबा मोनसे गोमानाय माने बिदि जायोना जाया? बे एलेकायाव बिदि गैफेरा। गामिया बिराद सोद्रोम गोनां औ बिदिबो सोलिफेरा आरो आं नुफेराखै दिनैसिम। ओंखायनो आंनि नुनायाव बिदि सिखाव सिखाव फैफेराखै मायाखै मालाबानि समाव मैदेर फैयो बेल'नो आरो जेबो उसुबिदा गैफेरा। मैदेरा एसे एनै उसुबिदा खालामो। उसुबिदा खालामो मालाबानि समावसो बेबो कम्पालसारि नङा कम्पालसारि नङा। अयथासारबो खालामफेरा। अयथासारबो खालामफेराखै। जुदि बियो थाइसे थाइनै मोननानैहाय जोंनो गरसेबो जाहोबानो बे दैया गयाव सोनो थाखाय लाबोनाय जायो। जेनेबा नैबेजों बलायबानो नैबाव ओरै थेना होबानो बे गयाव थांबाय आरो बे आंनि गयाव गासिबो बे ओरै आंनि गयाव थांजोबबाय गासिबो। एसे खालामखांनोसै।